हाय लोगोफोर गुड मर्निं आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायनानै लाबावबाय लोगोफोर। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय। बेखौनो नोंथांमोननो एसे देखायलांसै आरोखि लोगोफोर। नायलांबाय थादो आंजों लोगोसे भिडिअखौ। नै ओरैजाय नायदो लोगोफोर, आंनि दिनैनि भिडिअआ जाबाय नैबे आंनि गार्डेन आरोखि ना लोगोफोर, आंनि मैगं बागान। आं दा मैगं बागानाव मा गायदों बेखौनो नोंसोरनो एसे देखायलांसै आरोखि। नैबे जाहैबाय भिन्दि लोगोफोर, बिराद थाइदोंमोन आरोखि ना। थाइनाय समाव आं भिडिअखौ लानाय जायासै, नै जाबाय आरोखि। ओमफ्राय नैबे जाहैबाय खांख्रिखला बिफां लोगोफोर। मानहोनोथ' औवा गैया, दंफां सायावनो होबाय आरोखि ना। ओमफ्राय जि मोजां मानखोलांदों, बिराद थायो आरोखि। ओमफ्राय नै ओरैजाय नैबेबो भिन्दियानो, नैबाव दं आरोखि भिन्दिया। माखासे बैथिंजायनिखौ जाखांबाय। ओमफ्राय नैबे जाहैबाय जिंखा गायदों लोगोफोर आङो। नै जिंखा बैसाङा आंना गोलाव गोलाव थायखायो आरोखि। नै गोजा स्टाइल बिराद जाबाय। भिडिअ बानायनाय जायाखैमोन आं लोगोफोर, दिनैसो बानायदों। नै बिथिं बेबायदि गायजोबदों आरोखि आङो। नैबे जाहैबाय जिंखा आरोखि लोगोफोर ना। नाखाय जा गोलाव गोलाव, ओरैबायदि गोथाव जानोबो। ओमफ्राय नैबे जाहैबाय देसि केरेला आरोखि लोगोफोर। नैबे जाहैबाय देसि केरेला, बिराद गोखा। आंनि सनाया गायनायमोन लोगोफोर, नोंथांमोना एसे नायलांबाय थादो। नैबे जाहैबाय बानलु सिब्र', जों बानलु सिब्र' होनना बुङो आरोखि ना। ओमफ्राय बांसिनानो नागा मिरसा होननानै बुङो। नाथाय एखे जाबायदि जारौ जानानै दं, जाथाव आसार बानायनो खानांसिगोन ने बिमा। मोजां मोनदों नों गायनाया, नुदों मायाव गायदों नुबाय लोगोफोर, नै जाबायदि गोजा जादों, जारुनो। जायाबाबो नायबाय थानो लुगैयो, आं गियो जानो। बारा जानो हाया आरोखि, गिबावो जाहैदों आरो। आसार बानायना दोनसै, मालाबा जाग्राफ्रा जागोन बे। बानलु सिब्र' आरो ओरैजायबो दं नै लोगोफोर, नायलांबाय था आरोखि ना। नै बे जाहैबाय गंगार मस्ला, गंगार दुन्दिया आरोखि लोगोफोर। जों होनो गंगार दुन्दिया, मालायफ्रा मा ओमफ्राय मिथिया। नैबे जाहैबाय सामब्राम गुफुर बायदि सामब्राम गुफुर, माने बेयो थैनो रोङै सामब्राम गुफुर आरोखि ना। मानसियाबो थैग्रा मोदोमनाया ओमफ्राय सामब्राम गुफुर बायदियानो जिनिसा, जानो गोथावथार आरो नैथिं गायबावदों लोगोफोर। नैबे जाबाय लेस्रि, दासो बिलाइ गावनै जादों लोगोफोर। गावनो ओमफ्राय सबायनि बिमा नैबे जाहैबाय आंनि बानलु, बार माइक्र' बानलु लोगोफोर। एखे बारा मोनफ्रु जायाना, जाख'हाया। जोबनानै दं, जाख'नो हाला आरोखि। बेसे जानो, खाना बायलायनाङा। फोरानसै गोमोन गोमोनखौ। नै जि थाइखादों ने लोगोफोर, नायनानै माबायदि नुदों कमेन्ट्सआव खोन्थाहरदो आरोखि ना। नै लोगोफोर नै जोंनिया बाबुआ मा लाबोदों गेलेग्रा, नायलाय। वाव, बिब'नि थाखाय दल लानानै फैदों दिनै मार्केटाव थांनानै। मा बेलाय JCB। और देखो यहाँ पर हमें कुछ तरीके से ऐसे मिल जाएगा। हाँ, और क्या क्या प्रोसेसर है यहाँ पे दिखाओ। अरे बाप रे, ये तो बहुत सुंदर है भाई। वाह, इसे भी करता है क्या? अच्छा, बाप रे, ये तो घूमते, इसे भागता भी है। इतना बड़ा JCB भाई कहाँ से मिला? शॉपिंग में। दिखाओ, कहाँ से मिला? शॉपिंग में। शॉपिंग से लाया है? हाँ, शॉपिंग में तो मुझे छोटा किचन वो बैग मिला था, लेकिन नहीं खरीदा, बहुत दाम था इसलिए। अच्छा, और ये आपको अच्छा लगा? हाँ, बहुत अच्छा लगा। बहुत अच्छा लगा है। और देखो यहाँ से पानी आता है। क्या है, ठीक से दिखाओ। और ये सब क्या है? ये पानी है जो कि ऐसे कैसे कैसे घूमता है, घुमा के दिखाओ, चला के दिखाओ। ये तो धुआं निकलने वाला है भाई। धुआं निकलने नहीं वाला है। ऐसे भागता है ये, ऐसे, और ये ऐसे। अच्छा, ये पलट भी जाता है क्या? ये तो हाइड्रा है। आपको भी चाहिए तो ले लेना। और ये ऐसे भी होता होगा ना। अरे ये इसका हैंडल है, ये इसे मिट्टी उठाने वाला है, देखा। अच्छा, ये इसे है। हाँ चलो। आपको उठाने भी नहीं आया?
ये तो वार्निंग है, वार्निंग वार्निंग। वार्निंग है, वार्निंग। दिखाओ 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 क्या है, इधर से घुमा के दिखाओ। देख बहुत अच्छा है, लेकिन टेस्ट है कि असली जैसा नंबर दिखता है हमें ये। असली है ये, कितने का है? 5290 नंबर है ये। हाँ, और देखो ये हमारा ऐसे ऐसे इधर से लाइट भी चलता है, यहाँ पर ड्राइवर बैठा है। अगर हम इसको घुमाएंगे तो ये लंबा होते जाएगा। किसको घुमाना है? इसको घुमा घुमा के फिर अच्छा। वो लंबा होते जाएगा। हाँ। तो फिर देखो इसके साथ डीजे भी मिला है। क्या दिखाओ दिखाओ क्या क्या चश्मा मिला? भी मिला है, लेकिन चश्मा फिट नहीं होता। ये और देखो जूता। ये कौन है, दीदी है क्या ये? डीजे का है, मैं भी खेला था उससे। तो फिर आपको भी पसंद लगा तो लाइक एंड शेयर कर मेरे को तो देना, ये- सब्सक्राइब कमेंट। और देखो हम इसको ऐसे पानी दे सकते हैं किसी को भी ऐसे करके। तो आज के लिए इतना ही, बाय बाय। Nee, lekker voor zo'n Anna voor de vroentje. 아유, 묻었다. 와, नुदों आजा दावदै जानाया। दाउदै जिरग्राया सालाया नै दावदै जिरदों। खाफालाव देगासिनो हाबायाबा नास्ता जानायनि आरो ना नै। Oh, bye bye. खाफालाव देनानै दाउदै मालाया मायाव देफ्रुयो जा दावदै जानायनि लाहार फाहार नास्तानि। गुड मर्निं लोगोफोर, नै जोंहा फुंनि नास्ताया बुद एवनाय, रुनानै एवनाय, ओमफ्राय दाउदै दैब्रै लाबाय, मानसि साब्रैनि साहायाबो खापब्रै लाबाय, बेटाया लोङानो, जों लोंनोसै बेखौ हख्लायनोसै दे लोगोफोर, जानोसै जा।